Guys, आङो सेकेन्ड द'ज भेक्सिन लानो थाखाय गावबुरानाव ओरैनो रायज्लायहैनो एसे ओंखारदों फुं बाहागोआव। दा आङो जोंनि गामिनि लामाजों थांगासिनो दङ। लामायाबो एसे गोजान जायो, आथिंजोंसो थांदों। सौहैनोसै मोननोसै। सौफैबाय नै गावबुरानि न'आव। आङो सेकेन्ड द'ज भेक्सिन लानो फैनायाव हाबलांदोंमोन। लागायबाय बेजों बुनानै थैयोलै। बेवहाय आङो गाइखेर साहा मोनलोंफैबाय नै। लोंगासिनो। माबा दे मादै फैथ'नाय। न'आव गाइखेर साहा गय जानानै एसे मजा खालामबाय आरो एसे सावरायलायबाय। इन्टारेस्ट जादों जोंना। मादैबो दङ, गासिबो दङ न'खरनि। सावना खमखाब्रा थांनोसै रायजो राजा। गावबुरानिफ्राय न'आव फैफिनबाय आङो। ड्रेस गाननानै थांसै भेक्सिन थुजानो। न'निफ्राय ओंखारबाय, गारियाव गाखोदो। बिमाखौ दोनलांनो नागिरदों। सिगाव दखानाव सफैबाय आङो। दा फार्स्ट द'जनि भेक्सिन सार्टिफिकेट आङो बरनसिगोन, जेरक्स। नोंथांमोना नायनो हागोन। बिथांमोना बरनगोन, बिथांमोना बयबो दङना दखानाव। खेवथ'वाखैना? गोजोनस्रि बाजारा बेनो लोगोफोर। नोंथांमोना गोजोनस्रि बाजारनि डेक'रेसनखौ नायनो हागोन। आं लासै लासै होलांगासिनो दङ हानायखिनिखौ। You can see. जाखांबाय आदैया? सेकेन्ड द'ज जाजोब्बाय? जेबो साइड इफेक्ट गैयाना? हाय लोगोफोर, दा बिथाङा सेकेन्ड द'जबो लाखांबाय। बंसिगाव हाइ स्कुलाव 4 ग्रेडआव मावो। दा आङो कर'ना भेक्सिननि सार्टिफिकेट बख'नो फैनायाव, फार्स्ट द'जनि फैनायावहाय बिथांखौ लोगो मोनदों। दा फार्स्ट द'जआव नोङो बिजि थुजानानै भेक्सिनखौ लानानै माबादि एक्सपिरियेन्स मोनदों? मोजां जादों। मोजां जादों। सेकेन्ड द'जआवलाय? सेकेन्ड द'जआव राफोदसिन मोनदों। राफोदसिन मोनदोंना? औ। दे थिके। गोरा जादों देहा। गोरा जादोंना? औ। जाबाय दे। मा बाजारमोनलाय बे? गोजोनस्रि बाजार। गोजोनस्रि होनो। अमा दानग्रा बिथांमोन। सोर? माबेसेमोन अमाया? मासेल'। ओमफ्राय हाजोब्बाय? औ, जोब्बाय। एसे सेसे जख' दं। दै लेखिथारोना? औ, दै लोखिथारो।
ओमफ्राय बिराद बायनानै जायो आरो अमाखौ ना जायो गोलोम बोथोर गोजां बोथोरबाबो औ बर'नि खायद' जाहैबाय नालाय औ आदसा दे मोजाङै सोलिगासिनो ना फाननाया औ मोजाङै खुनुरुखुम सानसे मानियाव जोबो बिदिनो 30 केजिसोबा फुङावनो जोबो आरो ओमफ्राय गिदिरबा बिदिनो 16-17 हाजारसिमनि फाननो हायो सानसे मानियाव एमाउन्टआ ना फैसाया औ ए जोबथारोना औ जोबजोबो बेनिफ्राय थाथारोबा बिदिनो मैला मैथा एसे थासाबो आरो मैला मैथा मानि बै गांखं आथिं अमाया औ अमाया गांखं आथिं थायो आथिं गैयाबा बहा माजोंथो थाबायना जानांगौ बिलाय गांखं होननायखाय होनदां आथिं खर' ना औ बिबु बे एखमबा थायो एखमबा स्लिमजोबो आरो बाथाबारियावबो लाङो औ दतमायावबो लाङो एखमबा खावनैबो खालामो एखमबा दतमा लाङो एखमबा बिदिनो बाथाबारियाव लाङो आरो गंसेयाव दैलिग फाननाय जायो गोजोनस्रियाव नोंसिना बे फायखारि ग्रुपआ मोनबेसे दङ बाव गोजोनस्रियाव मोनथाम ग्रुप जायोलै ग्रुप औ बिसोरबो लाबोजोबो एखमबा बिदिनो राननानै सिथारलायो आदसा आदसा दे होमबा नोंसोर सिथारग्रोदो बिदि होनलायो आदसा होमबा मोजां सोलियोना जों लोगोसे मा मा लाफायो बावहाय जिरक्सजों लोगोसे बिदिनो खाथा फावथेन आरो मबाइल चार्जार हेडफन आदसा आदसा कारेन्टनि बुस्थुबो लायो नामा बाहाय बुस्थु कारेन्ट बाल्ब थार हल्डार फल्डार आदसा आदसा मोजां सोलियोना सोलिनाया बिदिनो खुनुरुखुम सोलिसाबो लासैनो जालांगोन बायदि आरो ओमफ्राय पेटिएम मानि ट्रेन्सफार मानि उइथड्र बिदि साइन बर्ड दं बेनि थाखाय साइनबर्ड दङ होमब्लाथ' मोजाङै सोलिगासिनो ना सोलियो दे COVID-19 भेक्सिन लानो थाखाय आं दायो गंसिगाव बालिका स्कुलावहाय दंफैयो बेवहाय सारमोन मेडाममोन बायद'मोन रायजोफोर गासैखौबो लोगो मोनदों गंसिगाव बालिका एलपि स्कुलावहाय कर'ना भेक्सिन लानो दंफैयो दा मेडामनावहाय आङो फंनैसो खोथा सोंगोन दा बिथाङा बुंनानै फोरमायगोन फैग्रोनाय जाहैबाय बे गंसिगाव बालिका एलपि स्कुलाव कभिड भेक्सिन लानो दा टाइम जाथ'वाखै माखासे सारमोन मेडाममोनाबो फैथ'जोबाखै माखासे मेडाममोना दंफैयो दा आङो टाइम जानाय लोगो लोगो थुजानाय जासिगोन सेकेन्ड द'ज आं गरामारि साब सेन्टारनि एनएम आङो दिनै गंसिगाव एलपि स्कुलाव कभिड भेक्सिन होनो फैदों आङो दिनै आङो भेक्सिनखौ माने सेकेन्ड द'ज फार्स्ट द'ज थुगोन आसाफ्राबो आंनि सयथा गामिनि आसाफ्रा गामि गामि खिथायो आरो फैयो रायजो राजाफ्राबो भेक्सिन थुनो थाखाय खोनायोबानो फैयो दा आं बेखौ जोंनि गंसिगाव एलपि स्कुलाव कभिड भेक्सिन होनो थाखाय आं रेडि आङो कभिड भेक्सिन गंसिगाव एलपि स्कुलाव थुनो फैदों आङो आगोल थांनाय जुन मासनिफ्रायनो आङो फार्स्ट द'ज कभिड भेक्सिनखौ होबोगासिनो दङ आंनि एरियाखौ दा फैयै फार्स्ट द'ज सुनानै दा आङो सेकेन्ड द'ज आरो फार्स्ट द'ज सुगासिनो दङ दा बेखौ आङो रायजो राजाफोरखौ अननानै आसाफोरनि गामियाव आसा लेंनाय हिसाबै आसाफोरनिफ्राय खबर मोनोबा बे कभिड भेक्सिनखौ लाफैनो हागोन फार्स्ट द'ज ना सेकेन्ड द'ज बिथां सेंग्राफ्राबो सेकेन्ड द'ज थुजानो फैदों फार्स्ट द'जआ बेसे गोबावसै फार्स्ट द'जआ गोबाव जाबायना गंसिगावनि जों ज'यैनो सेकेन्ड द'ज लागोन फार्स्ट द'ज थुजानानै माबादि अनुभब खालामदों माबादि मोनदों देहाफ्राव मोजां एफेक्ट होदोंना आदसा दा सेकेन्ड द'ज लानायाव जेबो प्रब्लेम मोनाखिसै आदसा दे
भेक्सिन थुनायावहाय आङो हाजिरा खाथा लिरनायखौ नायफैदों मा सिस्टेमनि बेवहाय हाजिरा दैखोनाय जायो बायद'आ फंनैसो बुंहरदो कभिड भेक्सिन लानो थाखाय माने देहाखौ गाहामै लाखिनायनि मोजांनि थाखाय कभिड भेक्सिन सिरियालै नाम लिरनानै कभिड भेक्सिन लानांगौ जायो बिनि थाखाय हाजिरायाव थिखोनांगौ जायो फार्स्टआव हाजिरायाव थिखोग्रोयो आरो ना फार्स्टआव हाजिरायाव थिखोग्रोयो ओरैल' खालामनांगौ बाय बाय बिथाङा जोंनि सार बे कभिड 19नि बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय आंनि नामा विलियाम बरगयारि आङो मेडिकेल डिपार्टमेन्टआवहाय डाटा एन्ट्रि अपारेटर हिसाबै मावनानै दङ आदसा दा बे एरियायावहाय बे नोंथांमोननि हाबाफारिजों बेसेबां मानसिफ्रा कनभिन्स जानानै दं बेखौथ' बयबोआनो माबाबाय लाजोब्बायानो फ्राय बुंनो थाङोबा माखासे सुबुंफ्राल' दङ आं रायजो राजाखौ बयखौबो खावलायनो सानो जे बयबो लाफैथों भेक्सिना देहानि थाखाय गोनांथार माखासे भाइराल इनफेक्सनफोरखौ बहुद माबा खालामो प्रटेक्ट खालामो आदसा बेखौ लायाबा जेनेबा देहायाव माबा मोनसे गोहोम खोख्लैगोन नामा इयुनाव बेखौ लायैनि खोथाया जाहैबाय माने बुस्थुआ भाइराल इनफेक्सन जानायनि चान्सआ बिराद थायो आरो दा बेखौ लानायानो गाहाम आदसा आदसा नोंथां सारा बेवहाय बे बंसिगाव बालिका स्कुलावहाय बा बे एरियायावहाय बेसे गोबावनिफ्राय बे कभिड 19नि फारसे खामानि मावगासिनो दं आङो बिदिनो जुननिफ्राय मावबोदों दिनैसिमाव रायजोफोरनिसिम माबा मोनसे मेसेज हरो नामा सारा आङो मेसेजखौ बेखौनो हरनो सानो जे बयबो लाफैदों माखासे आं खोनानाय बायदिया भेक्सिनखौ माखासे लाफैयाखै होननाय बायदि खोनानाय मोनदां जायखिजाया बयबो लाफैदों भेक्सिनखौ थाबैनो थेंक इउ आङो फैफिनबाय भेक्सिन लानानै फैफिनबाय ओइ भेक्सिन थुजा हैदोंमोन फैबाय औ फैबाय
थैयालाय माथो मोजांसो बुजायहरदों आङो दा न' फारसे थांगासिनो दङ